बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। खुलुमबाय सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। फाइनालि दायो बर'फोरनि गेजेराव अदेबानि बिटिआर बिटिसिनि सिङावनो मोनसे गोदान राजखान्थि हान्जाया जोनोम जामारबाय। एक्स एनडिएफबि फरामनि बानजायनायाव दिनैहाय बाक्सा जिल्लानि सिङाव बारग' एनडिएफबिफोरनिनो मोनसे डेजिगनेटेड केम्पआव एनडिएफबि बिथांमोननि सामलायनायावनो मोनसे गोदान राजखान्थि हान्जाखौ दानाय जाबाय होनना मिथिनो मोनदों आरो बे राजखान्थि हान्जानि मुंखौ गुबैयै एपिबि अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड मुं होनानै बिथांमोनहा गोदान आफादखौ दाबाय होनना फोसावनानै होबाय। लोगोसेनो बे आफादनि आफादगिरि महरै डक्टर अनजलि दैमारि बिथांखौ दोननाय जाबाय होननानैबो फोसावनानै होखाबाय बिथांमोनहानो। दाखालि बावै डक्टर अनजलि दैमारिया बिपिएफनि नेहाथारिनिफ्राय गावनि बिबानखौ एंगारखांनायनि उनाव दायो बे गोदाननि आफादनि आफादगिरि जाबाय होनना मिथिनो मोननाय जाबाय। थारैनो बेनि भिडिअ क्लिप्स दङ, नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। लोगोसे गासैबो बाथ्राखौ क्लियार बुङाखैब्लाबो बिथांमोनहा बिटिआर गोरोबथानिनो गोबांथार दफाफोरखौ मावफुंनांगौखौ नोजोर बोनानैनो बे आफादखौ अल्टारनेटिभ आफादखौ दानाय जादों होननानै बिथांमोनहा फोसावनानै होदों। नोंथांमोनहा नायलांनो हागोन भिडिअ क्लिप्सखौ। जों बे ओनसोलाव अलरेडि मोननै राजखान्थि हान्जा दंखायो। मोनसे खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल दङ, बेनिफ्राय सिगाङाव 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय बिपिएफ हान्जा दंखायो। थेवबो जों मोनसे अल्टारनेटिभ सिन्ता जोंनि बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनि गासै जेंनाफोरखौ बिटिसि सुक्तिनि उनाव बिटिआर सुक्तिनि उनाव थामथि गोरोबथाव थानाय गासै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोबां जोंनि जेंना दङ। जेंनाफोरखौ आं गुवारै बेखेवनो नागिराखै। जोंनि सानजाहा सिमा बारायनायनि खोथा दङ। आं सनितपुरनि मानसि। खोथायाव दङमोन, सुक्तियाव दङमोन जे सानजा सिमा बारायगोन। खुगायावनो बुंना दोनदों जे साथिखान गामि अमुखान गामि बिटिआरआव सोनाय जाबाय होननानै, नाथाय बेखौ भारबेलिसो फोसावदों। सरकारनिफ्राय जेबो प्रसिडियर गैया, जेबो नटिफिकेसन गैया, गोनो गोथो। दा बेफोर गोबां जेंना दङ। मुंख्लं नखरफोरनि जेंना दङ। मुंख्लं नखरफोरा जि अनसुंथाइ मोननांगौमोन दिनैसिम मोनाखै, मोनफुंजोबाखै। दिनैसिम जोबथेसालियाव जोंनि सोद्रोमाफोर दङ। गोबां जेंना दङ। दा बेनिखाय आरो बे ओनसोलाव गुबैयै गोजोन थासारिखौ लाबोनो थाखाय, गोजोनखौ इस्टाब्लिश खालामनो थाखाय पार्मानेन्टलि आरो बर'फोरनि जे गेरेमसा माहारि दानाय, मोनसे जौगाथाय समाज दानाय, बेफोर गोबां जेंना दङ। दा बेफोर जेंनाखौ जों नुदों। थांनाय समफ्राव रावबो गोसो होनानै मावफुंजोबाखै। दा बेनिखाय जोंनो मोनसे अल्टारनेटिभ राजखान्थि हान्जा नांगौ, बेखौ जों फिल खालामदोंमोन, सानखांदोंमोन। बेखौ साननानै जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आफादनिफ्राय जों मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदों। बे राजखान्थि हान्जानि मुङानो जाबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड। अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड एब्रिभिएसनाव एपीबी। एपीबी लॉन्ग लिव, एपीबी लॉन्ग लिव। आरो
আমি যেহেতু অকমান